नै मा जाखो आबा? दिनै बिमाखौ गावहा बिराद अननो ओंखारसोदों नामा? आयै एबारथ' आरो आंनि आबाया कलेजावसो फरायबावसिगोन। नाथाय आंना दिनै आफाखौ बिराद गोसोखांदोंलै आयै। खासखि बियो जोंजों दा थानाय मोनबाने। नाथाय माथो खालामबावनो आबा? नोंनि आफाया जों गासैखौबो नागारनानै जोंनि बेसेबा गोजानावसो थांबाय। बै हारामिया जुदि बिदि खालामामोनबा आफाया दिनै जोंजों मोजाङैनो मोजां थागौमोन दा आयै। जानांगौ दंमोन आबा, बेखायनोथ' बिदि जाबाय। गोसोखांनायाथ' मा, आंबो बिराद गोसोखाङो दाबो। एखनब्ला समावथ' अबेबा बाहेरायावसो थांदों नङो आङो। आरोथ' फैसे फैसे मोनबाय थायो जेला बेलासियो। फनखौबा एखनबा नायफ्लांलायलाङो आङो, फन हरसे हरसे मोननानै। थारैनो आफाया जोंनिफ्राय गोजान जामारबाय ने आयै। औ आबा, नाथाय नों दुखु दाजा, नोंनि आइया दङ ना? आंनो नोंनि आइबो नोंनि आफाबो जानानै थागोन। दे आलासि जानायाव बेफोर बाथ्राखौ गोसोखांबाय थानांला आबा, गोसोआ गाज्रि मोनोना? गोसोआनो बावनो हायालै आयै। आंथ' नोंनि आब'खौबो गोसोखांबाय थायो, इलिसा मामिखौ। गथ'आ बेबो थाबैनो थांबायना। दे जोंहा सानैजों बिमा फिसा थागोन ने आबा? औलै आयै। आयै आलासि जानो फैनाया नै बिमा फिसा सानैजों। मादै? माथो रायलायबाय थाखो सानैजों थुदो बाहेरायाव। आलासि सानैसो फैबावदों, ओमफ्रायथ' जोंहाबो ओंखारलांनांगौना थाबैनो दिनै। दे होमबालाय, औ न'आव थाब थाङाब्ला जोंहाबो रावबो गैयाना। ओमफ्रायथ' राजा मोन्थाया दखानाव थांनो लिंबाय थाबावदोंमोन मादै। मोन्थायखौथ' माथोबाव, बिनि खोथाखौ मानिथारनाङा राजा। गथ'आ बिबैनाव फैनो मोनबा मोजां मोनथारो। जेरै ओमफ्राय आंबोथ' ना आयै, आबैमोनाव थांबा बिराद मोजां मोनखायोलै आंबो। मोन्थायाबो बिदिनो, बिबैनिफ्रायनो थांनो बायो माबा। फैबाथाय ओमफ्राय बिबैया जेखौ गोसो बेखौ खालामहोयोना, दखानावबो लांबाय थायोना। बांद्रायखौबाथ' हाथायानो सेवजोबलाय लांसिगोनसो, गोदैफोर जायो बिरादनो। आरो पेकेटनि बुस्थु गिनायसो मोनो आङो। औ सरि, पेकेटनि बुस्थुआ बारा जाजायाथ' आरो। जत्थ' बे आइयानो, बांद्राय बेबो एकदम खर'खौनो गिदिर फेदेरो नालाय फिसौलानिखौ। राजा जायख्लं, औ दादि र'। बिब्थियाबा आरो मानो लिंहरलायखो बेखौबा? आं बेयाव फैबाबो थानो सुखुवासै बारा मोजाङै। हजोंबो आरो ओरैनोथ' हाथरखि थानायाव जेबो टेनसन गैया, नाथाय थेवबोलै नै जोंहा सासे दंबावोना मेदामजि। सोरो? बिहामजो रानिया नोंना? औ बेनोथ' आरो, एकदम माथाफोरासो साजोबलाय लाङो आंहा एखनबा। दाथ' गावबो गोसो थोना लाबोथारबाय जोंहा साना। माथो खालामबावनो सोरि, हाबाखौनो बे हिनजावनि फेमिलिफोरखौ मिथियाबा आं बिदि हाबा होनो गोसो गैयालै इमि। आं सानथारदों बोरैबा एकदम गोसोआव फिलिंआनो आलदा फैथारदों। आंनि आबा साननि लाइफनि खोथा दङना, नायग्रोनांगोन नायबिजिरनांगोन मोजाङै। मोजां गाज्रि बेबा सोरहानि न'खरनिमोन, दाथ' गैया बुंदों र' रावबो। आंनो निजे फोथा लागायगोन र' गावनो। दे जेरैबायदि नों मोजां मोनो बिदिनो खालामबानो जाबाय होमबालाय। मिहु, नों बहाबा थांनो ओंखारलायबाय आरो? मानिथ' सासे गार्लफ्रेन्ड लिंहरदोंमोनलै, बेखौनो लोगो हमना फैनोसै आङो। जेब्लानिफ्राय माने नोंनि आंनि जुलिनि खौरांखौ खोनादोंना, फाग्लि जाबायलै मानसिया। बेखायनो सानबायखि दिनै लोगो हमना फैथारनोसै आङो, लिंहरबाय थानाय हिसाबै आरोना। आंनि सना बेबि, दिनैसो नुसिगोन नङा होमबा? मादि सानखो दे आंखौ, नंगौ सानलायबायब्रा बियो। मिहिरा मानो बिदि बुंखो आंखौ? ओइ मिहि। येस बेबि। नों मा लोगो हमनो थांमारगोन नामा? बिदिबा आं मोजां मोननाय नङालै मिहि। आं बायो नोंखौ गुबुनजों लोगो हमब्ला बिदि। गार्लफ्रेन्ड मानेथ' मा? नोंनि माने मोजां मोननाय? औ मोजां मोननायथ' आरो। थै नोंबो मा सानदों देनाय आंखौ, मानसियाथ' माब्रा नोङो। आंनि मोजां मोननायालाय सोर जानांगौ जाखो दिनै, नोंनि अनगा जाम्बि आंनि। अब्ला मानोथो बिदि बुङो? नोंथ' लोगो हमनोबो थांनो हामारगौना। थाङालै बेबि, मानो थांनांगौ जाखो आंलाय? बेबो आरो नों थाखानानै, आंनि हाथरखि बेबि थानानै, माने माइ स्टार, ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार। नङा दालायथो। जोंनि मेदावनो दस्रा बाथ्रा मोना आरो बिदि बुङो। माथो जाखो ओमफ्रायलाय? माथो जाखो माने नोंखौ फसायमारोना, ओमफ्रायथ'। फसायबालाय मा जानोब्रा बेबि दिनै? नै बे जावलिया गोसोआलाय नोंखौसो फसायखायो दा, दस्राजोंलाय आंहा मा लेनदेन दिनै? आंना गोसोआ नोंनि बायदि नङाना, बेखायनो आं गिलायलाङो। फोथायनाय थायोबा गिनांलायाब्रा, गोसोफ्राल' एकदम थिग थानांगौ, मिन्थिबाय मानसिना? नंगौथ' आरो बेबो, बेखायनो नों अब्बा थाङोब्लाबो आं बांद्राय नोंखौ फन हरखाया दा। अब्लालाय माथो आरो, न'आवसो थांनो नागिरदोंमोनलै आं जाम्बिलाय। न'आवसो थांगोन नोङो? नङा, न'आवलाय मानो थांनोब्रा? धोत ओरैबा ओरैथार बियो। नोंखौ एदावाबानो दिनानो थाङाना आंना, सोलिथारालै। एदाव नों आंखौ? एदावबाबो नोंखौनो एदावगोन, रागा जोंबाबो नोंखौनो रागा जोंगोन आरोलै। गोसोसो आंनि बेफोरो, मिन्थिबाय? ओमफ्राय आंनिफ्रायल' गोजान जानाङा नोङो, बुजिनानै लाखा नों बेखौ। जायालै, जाबायबाय नामा सोरबा? ओमफ्रायथ' नों गैयाब्लाथ' आं जोबोद हारसिं जागोन ना मिहि, बेखायनो एखनब्ला गियो आङो। गिनाङालै आंनि सुइटहार्ट, मिन्थिबाय? आदसा न'निफ्राय जेरावबो थांलाबायनाङा दे। औ आंलाय बहा थांनोखाय, थांखिया दा। दसे थाथ' दे, न'आव दसे थाना फैगोन आङो। थांब्लानो जाबाय, आइजोलिमोन फैखाबायना बेहायबो। औ बेखायनो, होमबाबो आरो बुंबाय आङो, नों जेरावबो थाङाबा मोजां आरोना। इमारजेन्सिबाबो आं फैयाबा थांना दे गोजानाव।
खाथियावबा जेबो नङा दे जागोन दे बाबा जागोन गियो माथो नोङो नों दसे गैयाब्लानो बोरैबा मोनखायोलै आंखौ बिखायानो दुब दुब मोनोना देनां बहाबासो गोमाबावगोन गोमानायनिल' बाथ्रा नङालै सना खेबसे नोंखौ खोमाना लानायनिफ्रायनो बिराद गिनाय सोमजिबाय आंनि गोसोआवनो जोंनि गेजेरावथ' एकदम जेबो प्रब्लेम फैजानो बायो आङो बिदि जेबो नंलाना दाथ' गासैबो थिगैनो दङ दा गासैबो थिगैनो दंब्लाबो ना बिसास मोनलाय लाङालै टेक केयार बेबि सना दे होमबालाय सा लोंलांदो आं बानायहैनि आबै आबौआबो लोंगोनदां औ दे बाजैयालाय माथो खालामबाय थायोब्रा बेखौ फुदुङोबानो जायोना नाङा दे मेहेर मानोलाय आंनो हायो बे हायनायाबो सासे फाग्लि जामारबायलै मानसिया मा मा बिहरबाय थायोलै आंनाव साला फैसाबो नांबावगौनो मानसियाथ' मा एसे ब्लेकमेल खालामबाय थाखो आंखौलाय बेबायदि हिनजावखौबाथाय एकदम माथासो नस्थ' जायोलै मानसियानो बोरैबाथार ओमफ्रायो माखौथो नायबाय थाखो नोंलाय सानसोरां आंनि जानो गोनांखौ नायदों आरोलै आङो नायलाय बिदि नायनो मोना ओमफ्राय नायनायालाय माथो जाखो आंसो नायदों दा अब्लाबो आरो दानो नायखाबा उनाव नायनो बाबालाय आंखौ नोंनि नैबे सानसोराङा माब्लाबाबो नायनो बायाना आच्छा उनावसो मिन्थिगोन दा नों नायनो बायोना बाया दे थाब थाबबो आंनि जिउआव फैदो ना मोजांथ' नोंनि जिउआव फैखाबायना औ ओमफ्राय आं बिराद सानबाय नोंखौ गाबोननो हाबा खालामगोन आङो मा बुंदों सानसोरां बेनो सैथो नोंनि अनगा आं थांना थानायखौनो साननो हालालै आयौ नोंनिफ्राय बे खोथाखौनो खोनासंनो बेसेबां नेना दंमोन आङो दाथ' आंनो बुंखाबायना गासिबो रेडि खालामजोबखाबाय दे आङो जायखि जेखि बुङा नोंखौनो हाबा लाखागोन आङो औ सानसोरां मिन्थिगौ आइया जोंनि हाबाखौ बांद्राय एक्सेप्ट खालामनो नागिराखै होननानै जेन'बा नोंनाव मा प्रब्लेम नुयो दिनै बुंनाय मिन्थिया आंखौबा मा गोरोन्थि बुजियो आंखौबा मा सानो मानो गाज्रि मोनो ओमफ्राय आंलाय बयखौबो साना होनलाय दिनै नोंनि सिगाङावथ' आं बयनिबो खोथाखौ रायलायबाय थायो माथो न' मानसिफोरा मोजांखौ नुवाना गाज्रिखौल'सो नुयो आमफ्रायथ' जोंना सानसोरां आंखौ हाबा लामारसिगोन खुसियानो लाथ्र'नो हालालै आङो आयु नों मैया शपिं खालामना होनाया मालाया बिराद मोजांखामोन दा रियेलि नों फसायदों ओमफ्राय दहायनोबो बायनो सानदोंमोनलै आङो बैसागुआवबो जेबो होनाय जायासैना जाम्बा नामा नोंलाय आइना बेसेबां सना दं माला दङ गासैबो दंजोबो इसेबां गोदान गोदान दंखायो मालाय नोंहा आरो माबा आरो होननो नागिरदों नोंनि फिसासा होनायखौ फसाया माथो बियो थ' बिदि जायो नामा आइया आं जेखि होआ फसायखागोन ना आं जेखि होआ मानो आंनि आइया गुबुन बायदि नङा दा ओमफ्राय नों मानो बेखौ बुजिया सानसोरां नोंनि फंबायखौसो बांसिन अनो माने मेहेरखौ उनाव गासिबो सेखौ सेखौ लांजोबोब्ला जुदि मेहेरा बिदि हायो नामाब्रा है नोंबो जानला मानला जाथारि खोथा बुङोलै मोजांसो बुंदों आङो जोंनि फिउचारनि थाखायबो बेखायनो लासै लासै नोंबो बोथ्रिनो नाजाखादो सानसोरां मिन्थिबाय जेन'बा आइ आफा थानाय समावनो गासिबो रेडि खालामखाजोबनांगोन ना नंनायाथ' नंगौ र' होमबाबो आफामोनालाय मानो साना जानो दिनै जों गासैखौबो समान नायगोन ना मालाय है नोंनाबाथाय आंनि खोथा बुंबाथाय लायाथ' नोंनाबाथाय खालि बे समानल' मेहेरा मालाय सैथान बेजों हाया नोङो ओइ सना बांद्रायबाय नामा नोंनि बुंनाया जियानो जा मालायथ' नङाना मेहेराबो आंनिनो निजा फंबाय माथो अब्लाबो गुबुन बिमानि मिन्थिबाय बेखौ असे बुङा जोंना आफायाथ' सासेयानो ना एखे थै दे ओमफ्राय रानिजोबखाबाय दा बयनोबो औ ओरै राननानै दोनहैजोबखाबाय दे आङो नोंनाबो गोदै जुलाफिखौसो लाबोलायबाय बेलेग मेथाइफोरबो लाबोमोन नङा जोंहा बिहामजो जुलिया गोथाव मोनोना जानो बुंबाय थानायखौ लाबोबाय आङो ए बेहालाय जासुलि बिहामजोखा जोंहालाय गोथाव मोनखायो बियो नाथायबा बोरै जाबावगोनहाय बोराय ओमफ्रायो आंथ' खोनानाय बायदिबाथ' बा आबै आबौमोन आयौ आबौ बोराय बुरै खम नङालै नोंसोरो गावसोरजोंल' आराम जुलाफिसो जाबावलायदों देलाय नोंनि आबौआनोथ' लाबोदो बा आबौ एक्टर एक्टर जायाबा जायो आबौ ओइ डाइलगसो मारिलायबावदों नामा लाबो मोनसे जानायनि आङो र' आबौ बेजों ओइ माथो जुलाफियाबो खेंख्रि बाजि खेंख्रि बायदिसोलाय हाबाब मा होनो जाखो बेलाय आबौ नंगौब्रा बै दालाय बाजिना खानाया खेंख्रि नङा बेबायदिनो बिनि गोसोआबो मोननै मोनथाम दंब्रा खेंख्रि थेरा मेरा आयौ था होमबालाय उनावहाय थगायनानै लांजाजोबोब्ला आंखौ बुंनाङा नोङो बे मेहेराथ' आरो मालाय बाजै बा बिबोनांखौलाय मासे गोसोखांलै नोंलाय मेहेरा मा बाजै मा जाखोलै आं फैनाय लोगो लोगो एकदम सिरि थाला बन्द' जाबायबो नामा बाजै साइलेन्ट जाबाय आदा बेफोरबायदि जेबो नङा आरो जोंलाय ओरैनो रायलायदोंसोमोन नोंनि आदाजों आंजों बेनोथ'रा आंनि नामालाय मानोथो फैखो गेजेराव जों जेबो रायलायाखैमोनलै माने बुंदों आरो नोमबाजैया मा बुंदों आदा ना माबाफोर एरनानैसो होलायबाय बिदा आंनि ओइ आदा बाजैनि खोथाखौ हले बारा लानाङालै बिदि जेबो नङा बुंखाबायना आङो आं माने नोंखौ बुंदों आरो ना
मेहेरा मैयाबो लेट फैदों होननानै आरो आं लेट फैनाया नोंनि नोमफानो जायाखैलै बाजै आं जेब्लाखि फैया जाबाय दे मेहेर बाथोदो दे ओमफ्राय नोंबो बिनि बुंनायखौ मानिबाय थानोसै बिदि जेबो नङालै मेहेर होमब्लालाय माबायदि थादा अके मेहेर सानसोरां आंहा एसे खामानि दङ नोंसोर थाथ'रायलायथ' जिस बाजैया रायखुमालायदोंमोन गोमा दाजों नङा होमबा दाना आं फैनायखाय खारसिगोन ने मोनथिगौब्रा आङो मोनथियो नङाना नुबाय नोंनि फंबाय आंखौ इनसाल्ट खालामनोल' चान्स नागिरबाय थायो नोंबो फिसा फिसा बाथ्रा बुङोलै थांथ' दे बिग ब्रादार सैतान बाजैया नोंनि खोमाखौ सुना होबाय थानो नागिरो ने मा होननाय जादों बे मेहेर ओरैनोसो होनदोंलै आदा जास्ट जकिं नोंनि बाजै सनाखौनो बासिबाय नामा आङो बिदि नङालै भाइ बिदि नङा आङो मोजां अब्लालाय नोंनि नोमबाजैयालाय मोजांखाना एसेबांबो गुबुनखौ मेगन मोसेबना फोथायनाङा आदा सैथो खोथा बुंदों आङो मानोना बबेबा समाव गावनि सायाबो थगायलाङोना गावनि आंगोफोराबो थगायलायलाङो बबेबा मोनसे समाव नाथाय नोमबाजैया बिदि नङा दे नों टेनसन लानाङा होमबाथ' मोजाङानो बिदा लास्ट खोथायानो जाहैबाय आइ आरो आफाखौल' दुखु होनाङालै जाय मानसिया बिमा बिफाखौनो सनमान दोननो रोङा बै मानसिया मानसि नङालै नाथाय आदा आंथ' नोंखौ मिथिखायोना नोंल' बिदि दाजा दे बाजैखौल' अननानै गावनि आंगोजों गोजान दाजालां आदा बाखिथ' आइ लाभ इउ रे आदा दे बुजिखाबाय दे आं फंबाय नों मा बुंनो सानदों नङा होमबा अके न'आव थांनांगौ आंहा थाथ' होमबा मा बुङोलै खालि सनाखौल' नोजोर ओमफ्रायथ' सनामोन एसे मोजां मोननायाव मेगन खाना जाबायलै आङो गाज्रि दा मोनसै आरोना थाबैनो गेवनोबो हानाय मेगना आयै ओमफ्रायथ' आंनि हिन्जावखौथ' रावबो फसायथारासैलै मा खालामबावनो जाखांलाय आंथ' सनाखौनो गोसोथोयोना ओमफ्राय जियानो जा बयनिसिमबो लाभ इउ सनामोन गामिफोरालाय हामा एसेथो गोथौफालाय नाथाय बे बुरबकफोरजों जेबो जानाय नंला आंनो नागिरनांसिगोन बे खन्द'थिनो अबहायबा सोरनिबा गामियाव दं होनदोंमोनहाय दाथ' मोजां सोलो लानांसिगोन आङो थ' सासेखौ दाबो सफैया फैनो थिनदोंमोन आं दहायनो मेहेराबो न'आव गैथ'खाया दसे दखान खाथिनियावनो थांना फैनोसै आङो बेलाय सोर जाखो माबे गामिनि सोरबा आंनि फिसाजोखौ मिथिनोबा जेरैखि जायाबाबो नागिरनांगोन गासिबो न'आवनो हाबैनो सोरबा सेंग्रासो लांनानै दंहैयो होनदोंमोन बेखौ रथ'नायसाय नानि सोर जाखोमोनबा माबा आङो माने सासे मानसिनि न'आव फैदोंमोन आरो आलासि जानायनाव बे गामियावनो नामा आयं बे गामियावनो बे गामियावनो फैदोंमोन आङो दा ओमफ्रायो बिराद गोबावबो जाबाय बोसोर जालायलांबाय बे गामियाव फैया आं गोदोसो फैनायमोन ओमफ्राय आं मा खालामनो हागोन दायो आयं माने आं जायखौ नागिरना फैदों बिनि फट' दङमोन आंनाव दा बेखौ देखायनोसै आं नोंनो नों नुफ्लांबायदों खोमा बा सिनायि जानो हागौ जोंहानिनो आलासि जायो नालाय दा गोबावजों फैनायखाय आं खेबसे हाबलांनो सानदोंमोन आरो आं जुदि मिथियोब्लाथ' खिन्थागोनानो आयं मानो मदद होया जानो आंलाय फट'आलाय बहाथो आं नायबानो सिनायखागोनदां जुदि बे गामियावनो दङब्ला औ र' देखायनो आङो माने आं गोजाननिफ्रायसो फैदों नालाय आंबो दा आरो बावलायलांबाय हामजो नोंलाय बे गामिनि खादा गामिनि माने आङो आंनि फिसायनि न'आ बेहायनो नालाय बेखायनो आं बे गामिनि मानसिफोरखौबो सिनायजोबखायो दायो माबा हामथारबायहाय अब्लालाय नायदो नैबेखौ सिनायबायो नामा आंनि आलासि जायो सोर जाखो बियो बोरो सना आब' औ सनायानो बिदिबा नों सिनायमारो आब' सनासो बियो अब्ला आब' सनानि आलासि जायो अके लोगोफोर दे होमब्ला दिनै भिडिअ एसेनोसै बेयावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्रायथ' नै जुलाफि जानोसैलै आङो दे अब्ला लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों ओमफ्रायथ' भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो खिन्थाहरलायदो अब्ला बयनिसिमबो लाभ इउ मेहेरनिफ्राय ओमफ्रायथ' जोंना बावगारायै गोसोखौबो होबाय नोंथांमोना सोरबाफोर नायाखैब्ला नायनो हासिगोन दे लोगोफोर लिंकखौ डिसक्रिपसनाव होबाय नोंथांमोना जुदि नायाखैब्ला जायफोर नायनो इन्ट्रेस्ट मोनो नायबानो जाबाय आरो ना लोगोफोर